हाय लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआनो जाहैदों लोगोफोर, दा आं नोंसिनो मा देखायलांनो हायो नायलांबाय थादोलाय, आरो मा ओंख्रि संनानै मा जानाय जायो होमबा नायलांबाय थादो लोगोफोर। आंहा अमा बेदरजों आलुजों एवनो नागिरबाय। सारायाबो दुंबाय, सामब्राम हरसै आङो। ओमफ्राय अमा बेदर जाग्राया जों सानैल' आरोना, आइमोनहाबो रावबो जाथ'वा। बिसोरबो दामानि मुलि आरि जागासिनो दं, ओंखायनो जाथ'वाखै बिसोरो अमा बेदर। ओरैनो एसे सानैनि आन्था लायदोंमोन नै, आलुजों एवसै। ओमफ्राय बे ओंख्रिया जादों थालिर दाउखाजों नाजोंमोन आरो, बेखौ संखांबाय। ओमफ्राय नैबेयो जादों जोगोनार बाथोन बानायदों, ओरैनो एसे। बेदरा मोजाङै थाव मेजेम ओंखारनांबाय। थावखौ बारा बुरजाद्राय होखायाखैमोन आङो। अमा बेदराव थाव होआबाबो जाबावोसो, होनबाबो मेजेमा एसे खम ना बियो, ओंखायनो थाव एसे होदों आरो। संख्रि एसे होदों। बानलु दुन्दिया पाउडार एसे होनोसै। ओंखाम जानोसै नै लोगोफोर, बे अमा बेदरजों आलुजों, ओमफ्राय जोगोनार बाथोन, ओमफ्राय बे थालिर दाउखा एसे लादोंमोन, ओमफ्राय सामब्राम। जाबाय थानोसै लोगोफोर। मोनाब्लि जालायबाय आरोना लोगोफोर, एबार मोनानि संसै खावसैलाय। मा संनाय जायो, माने बोरमा बेदर लाबोदोंमोन आरोना जानो बाबा, बेखायनो एवजानोसै एबार। नै ना दहाय फुख्रियाव आगारनायाव माखासे थैनायमोन आरोना, बेखौ फोराननानै दोनदों नै। बेयावबो मोस्रोम जादों हनै। आयु मोस्रोमा, जि मोस्रोम जाखादों नै। आलुजों एवगोन नै। जोंहानि मुदुफुल बिबारा बिफाङा एजाय दंमोन नै, बारा गोजौ नङा। ओमफ्राय आङो जोगोलावरि खानो नागिरदों आरोना, बाबानि थाखाय एसे नाजों फुदुंनो। हारसिंनि आन्था। बैयावबो फांसे दंबावो गय गुदियाव। मोजां बेनासो। जासिगोन बे हारसिङालाय, गैखाला। गरमखा। बोरमा बेदरखौ एवगासिनो दंथारो नै, दै होसिगोन एबार बेयाव।
ओमफ्राय नै बोरमा बेदरा मोननानै आं ओंखाम जालायलायबायमोन आरोना लोगोफोर भिडिअखौ लानो बावनानै। होमबा जों जाग्रोबाय थानोसै लोगोफोर। नै लोगोफोर खेबसे आयं मादैमोन इन्दि फास्रा दानो होदोंमोन ना जाहानि आइया मोनबोजोब्बाय आरोना नै। ओमफ्राय बेखौनो आंहाबो गांनै लांसिगोन, गिदिरखौ गांसे फिसाखौ गांसे। नैबे फिसा जाद बेयो बेसेबां गोलाव, नैबे फिसा जाद फारलाय ओमफ्राय आरो गिदिर दालाय गिदिर जाद जेरखम आंहा बेखौ लासिगोन। ओमफ्राय फिसाया नै बेखौ लानो ना नैबेखौ लानो जागासिनो दं आङो। ओमफ्राय फिसाया नैबेखौ लांसिगोन आङो, आगर एरखोनाय डिजाइन गोनांखौ। ओमफ्राय नैबेखौ प्लेन मोनसे कालारजोंनो आगर एरहोजोबदों, बेखौ आइया लासिगोन। मालाय गाव जे मोजां मोननानै दाहोखानाय नैबेखौ एखे कालारनि आगर आरो बेयो गासिबो। फिसा जाद बेबो फिसा गांब्रै दङ, 8 खन। ओमफ्राय आं गिदिर गांसे फिसा गांसे लांसिगोन। ओमफ्राय माखासेया आइनाव थाजोबसिगोन आरो। नैबे आइनि गोजा। ओमफ्राय नैबेखौ आंहा गाबोन लांफासिगोन बे गांनैखौ। बिराद मोजां जाखादों, गुरै गुरैनो आखाइजों दानाय न'आवनो मादैमोन दादों, आयंमोन। जोमनो बिराद मोजांखा आरो खरं खथं नङा। बेयो आइ बायनायमोननो आरोना, एसे मोजांखा। नैबे गिदिरा समान नामा दानि दानायजों? बिदिनो दायो होनबा बियो। बेसेबांनि बायामोन बेखौ? बियो बायनाया 2000नि बारा। होमबा मादैयाबो 2000 मोनगोनथ'। 2200 ना 300 बियो। जि मोजां बेरनाय नुदों आं नै। बबेयाव बायामोन बेखौ? उदालगुरिनि दानो। मालाय मेसिनजों दायोमोनलाय आगरफ्रा। आगरखौनो बेरजोबखाथारोना मेसिननियालाय। ओमफ्राय ओरै बै गांसेखौ देखायलाय, नोंनि बायबावनाय गांसेया। नैबेबो बायनायमोन, मेसिनजों दानाय, गुरै सोरलाब जाबाय नै। खुन्दुं फिसानि, खुन्दुङा मिहि मिहि मोजांथारमोन। नैबे एसे गोराथ' इलाय बे दानाय बायदि सिस्टेम बिदि। दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना लोगोफोर, आरो हरबो जाबाय, जोंबो दा उन्दुनोसै। बाय बाय।